हे लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन आरोबाव खेबसे बरायहरबाय। लोगोफोर गाबोन माने आंनि उन्दैनि लोगोनि हाबा बेखौ जों थानाय खाथियावनो लाबोदों, बेनिखायनो जों बेखौ खबर लाथावथाव बेलासियाव फैनाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं गाबोननि हाबानि भिडिअखौबो बे भिडिअआवनो होनाय जागोन दे लोगोफोर, जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं भइस डाबिंसो होनाय जादों, मानो होनोबा बिराद बक्स दामदों, कपिराइट फैजानो गिनानै आं माने साउन्डखौ होआखै, बेनिखायनो भइस डाबिं होनाय जादों। जोबजासिम नायलांदो लोगोफोर। जों सानैजों बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनलायनाय नालाय बिदिनो मोजां गाज्रि रायलायबाय। आंबो दसे थाबाय, बिसा बे टाइमाव रावबो गैथ'वामोन, मानो होनोब्ला मानसिफोर लिंनो थांदोंमोन गामियाव, ओमफ्राय सानैसो दंमोन आरो बक्स दामदोंमोन। हाबा होनाय मन्दिरा बेनोमोन लोगोफोर। आं बिराद समायनाय नुदों मन्दिरखौ। बेफोर जाहैबाय जों 4 इयार्स जाबायमोन लोगोफोर लोगो मोनिया, ओमफ्राय दाख्लिसो नाम्बार लालायनानै कन्टेक्ट खालामलायनानै बिदिनो लोगो हमलायदों। ओमफ्राय दायो आं बिसिनाव खबर लानो फैनाय जादों बिखौ। जों थानायनिफ्राय बारा गोजान जाया, बिसिनि न'आ फोथार दरसेल' बारनांगौ नालाय, बेनिखायनो जोंबो फैबाय। जों दानिया थांनोसै। खोमसिथारबाय गाइसमोन। लाइन फैबाय नों अबेसे मोनखोथाय? थांनोसै जोंहा, गाबोन फैलायसिगोनलाय। बाय बाय टाटा। हाबा जानो थांनोसै ना, फुंजानि हाबा जानो। आं दायो हाबायाव थांनो ओंखारबाय, ओमफ्राय आंखौ हासबेन्डआ आब' लङानिसिम दोननानै थांबाय। बियो थांनो सोलाबानो, बेखायनो आं आब'मोनजों थांनो नागिरदों। आब'मोनहा दाबो ओंखारखाङाखै, बेखायनो आं बिसोरखौ दसे जिरायनानै नेबाय। लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामदो। मासे गरम, हाद्रिबो हाद्रि। नानि नाव नाय हाबा जानो थांग्राफ्रा नै लामा लामा। जा मोजां बार बारदों, वा बारा फोथारबारिनि लामाथ' बिराद मोजां खालाम। जों दायो हाबा मोनफैबाय लोगोफोर, ओमफ्राय जों फैबायथाय बारा आलासिफोर गैथ'वामोन, साफा सानैल' फैबायमोन। ओमफ्राय जोङो थाब फैजादोंना, गोजाननिफ्राय ओरैनो लानो नागिरदों। लोगोफोर बे आंनि मोननैसो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानजों लानाय फट'मोन। नै मानसिफोरा हिन्जाव गोदानजों फट' साफायदों, ओमफ्राय आंहाबो साफायखांबायमोन। बारा मानसि जाथ'वाखैमोन लोगोफोर। जोंहा ओंखाम जाखांना गय जाबाय लोगोफोर। नै आब'आबो। मानसिफोरा ओंखाम जाखांना गय जाफैबाय, बिराद बिजि हिन्जाव गोदाना जोंना। हाबा जाना फैबाय, थांनोसै जों दानिया न' फारसे। जोंहा मोनफैबाय। फिरफिलाजों फ्रियावनो दोनफैजाबाय होनलाय। आं दायो न' मोनफैबाय लोगोफोर। न' मोनफैनानै आथिं आखाइ सुनानै फ्रेस जाबाय, मोखां सुनानै। ओमफ्राय आं दायो क्रिम फोननोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय, ओमफ्राय बेल आइकनखौ थुनानै होब्लानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम सौहैयो। एसेनोसै, गोजोन्थों, बाय बाय।